रामफलबिल आंचलिक स्पर्ट्स एसोसिएशन आरो लोगोसे रामफलबिल दखर ABSUनि मोनसे बाखनायजाथाव हाबा। उन जोलैनि लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङाव जौगाथाय होनो थाखाय जोलुरनि फोरोंथाय होदों। 13 बोसोर बैसो आरो 19 बोसोर बैसोनि सिङाव थानाय हौवासा आरो हिनजावसाफोरनि जोलुर फोरोंथाय होदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय रामफलबिलनि R&B गेवलां गेलेग्रा फोथाराव रामफलबिल आंचलिक स्पर्ट्स एसोसिएशन आरो लोगोसे रामफलबिल दखर ABSUनि बानजायनायाव फुटबल कचिं होदों। बेसेन नाङालासे बे फोरोंथाय मावबादाखौ 22 साननि थाखाय खुंफुंनाय जागोन। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै नुजाथिफैयो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारी, क'क्राझार जिल्ला ABSUनि लोगो गाहाय नेहाथारि राथिया बसुमतारी, रामफलबिल दखर ABSUनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे सोद्रोमाफोर आरो RASAनि दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। जोबोद गोजोननायजों फोरमायनो लुबैदों। जोङो रामफलबिल आंचलिक स्पर्ट्स एसोसिएशन आरो रामफलबिल आंचलिक कमिटि ABSU मोननै आफादजों ज' जानानै जोंनि ओनसोलनि लाइमोनफोरखौ फुटबलनि बिथिङाव जौगाहोनो थाखाय बे बोसोरनि दिनैनि अक्ट'निफ्राय जागायनानै जों बेखौ 22 सानसिम कन्टिनिउ लांगोन। बिनि उननिफ्राय जोङो प्रत्येक सप्तानि सनिबार आरो रबिबाराव साननै फुरा बोसोरसेखौ क्लास खालामगोन। दा जोंनि बे कचिं होनायनि उद्देश्यआनो बेनो, जोंनि ओनसोलाव गोबां गथ'फ्रा फुटबल गेलेनाय फारसे जोबोद गोसो दङ, नाथाय बिथांमोना मोजां गाइडेन्स मोनैयाव, मोजां फोरोंथाय मोनैयाव फुटबलखौ बोरै गेलेयो बिनि आदब खायदाफोरखौ, बिनि गियानफोरा बिथांमोनाव थाया। दा बेखायनो जों बिथांमोनखौ गोजौ फारसे दावखोहोनायनि नोजोरजों बिथांमोननो माखासे गियान आरजिहोनो थाखाय माखासे रोंगौथि गोनां कचारफोर लाबोनानै बिथांमोनखौ फोरोंथाय होनाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बेवहाय स्पेसियेलि जों अंडर 13 आरो अंडर 19नि सिङाव जायफोर गेलेगिरिफोर दङ, बेवहाय हिन्जावसा आरो हौवासा बे मोननै माबाखौबो जोङो लानाय जादों। जोङो नुदों हिन्जावसाफ्राबो फ्राय बाहागो लाफैदों, हौवासाफ्राबो बाहागो लाफैदों आरो फैबाय थानाय समाव बे बाहागो लानायनि अनजिमा बांबावगोन जों बेखौ फोथायनो हायो। दा बिनि गेजेरजों जोङो बेखौनो लुबैबाय थादों, बे जों ओनसोला एसे गामियारि ओनसोलब्लाबो बे ओनसोलनिफ्रायबो जाहाथे मोजां गेलेगिरि ओंखारनानै गेलेगिरि बिथांमोना गाव गावनि लाइफखौ दानायजों लोगोसे जोंनि हारियाव माबा मोनसे मोजां कन्ट्रिबिउसन जे लाबोनो हायो, जों बेखौनो लुबैबाय थादों। आरो दिनै जेबायदि गिख्रंथाव मोनसे थासारि फैबाय थादों बर' लाइमोनफोरनि गेजेराव, गोबां लाइमोनफ्रा गेलेनायावबो इन्टारेस्ट गैया, लेखा फरायनायावबो इन्टारेस्ट गैया, गुबुन खामानियावबो इन्टारेस्ट गैया, माने जायखौ समाजा लुबैया, समाजनि जाय बेरेखा खामानिफोर बेबायदि खामानियाव जुरित जायो। दा बिथांमोनखौ जोङो मोजां मोनसे लामाजों लाबोनो थाखाय अहर सेस्था खालामबाय थादों। बेखायनो जोङो हागौमानि सम नायै गुबुन समाव गुबुन हाबाफारि लानाय जादों। दाखालि एसे सिगाङावहाय दखरा बर' फरायसा आफाद आरो हारिमु आफाद आरो बड'लेण्ड कालचार सेन्टार बे मोनथाम आफादनि जुथायै हाबा मावनायनि गेजेरजों जे कालचारनि हारिमुनि बिथिङाव मोनसे वार्कशप खालामनानै जोंनि बर'नि दामनाय देनाय मोसानायखौ फोरोंनाय बे हाबाफारिखौ फोजोबखांबाय मैया। आरो मैया जोबनाय लोगो लोगो जों स्पर्ट्सनि बे फोरोंथायखौ लाबाय। आरो बिनि उनाव जोङो बे कचिं जोबखांनायनि उनावहाय जों माखासे टुर्नामेन्ट फाथिनो थाखाय जों साखाफारा जानानै दं। जोङो आसा खालामदों जोंनि बे नाजानायनि गेजेरजों निस्सय बे ओनसोलाव गेलेनायनि बिथिङाव जौगाखांगोन, हारिमु बिथिङाव जौगाखांगोन। मोनसेल' थांखि, जोंनि गासै फरायसाफ्रानो साफा सुबुं दोहोन जानांगौ, जों बेखौ हास्थायो। खोब गोजोनथाव बाथ्रा। रामफलबिल दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसेयै रासा रामफलबिल स्पर्ट्स आनचलिक स्पर्ट्स एसोसिएशननि बानजायनायाव दिनैनिफ्राय अंडर 13 लोगोसे अंडर 19नि सिंनि जे हिन्जावसा आरो हौवासाफोरनि जे नैबे रामफलबिलनि सिङाव थानाय रुपनाथ ब्रह्म बे गेलेग्रा फोथाराव कचिं हाबाफारि लानाय जादों। दा बियो जोंनि थाखाय खोब मोनसे गोजोनथाव मेसेज। मानो होनबा दिनै जोङो बर'जों लोगोसे गुबुन बेवहाय गेलेगिरि बिथांमोनखौबो जों नुनो मोन्दों कचिंआव फैनायखौ। बिनि गेजेरजों जोङो जे जोंनि इयुन जेनेरेसनखौ जेबादि दिनै इन्डियाया दावखोबाय थादों
गेलेमु बिथिंनिफ्राय लानानै गुबुन गुबुन बिथिंजों दिनै दावखोदों। दिनै जोंबो जोंनि ओनसोलनि लाइमोनफोरखौ बा जोंनि जेनेरेसनखौ सुबुं सम्पद बानायनो थाखाय फारफ्रोमबो बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गुबुन गुबुन दिनै माहारियारि आफादा दिनै गुबुन गुबुन एंगेलाव दिनै खामानि मावबाय थादों। दा दिनैबो जोङो स्पर्ट्स बिथिंखौ गोसो होनानै लाइमोनफोरखौ सासे मोजां गेलेगिरि बानायनो थाखाय दिनैनि थारिखआवहाय बिथांमोनखौ लिंहरनानै मोजां रोंगौथि गोनां जे कचारफोरखौ लिंहरनानै दिनै बेवहाय बादा खुंनाय जादों। दा बेनि गेजेरजों जों फैबाय थानाय समाव जोंनि लाइमोनफ्रा सासे मोजां गेलेगिरि हादोरनि जाहैनो हायो बा इन्टारनेसनेल लेभेलावहाय जोंनि बर' बा गुबुन गुबुन बे ओनसोलनिफ्राय गेलेगिरिफ्रा रिप्रेजेन्टेटिभ खालामहैनाय बेखौ जों दिनै लुबैदों। दिनैनि थारिखआव जों नायदों जे गेलेमु बिथिङाव बर' हारि जाथि हिसाबै बिराद दावखोबोबाय जोङो। हलिचरन नार्जारिया जेब्ला इण्डियान टिम जानानै दिनै नेसनेल लेभेलाव दिनै गेलेयो अब्ला जों बिराद गोजोननाय मोनो। दिनै 20-22 लाख बर'फोरखौ फिसाखौ दिनै हलिचरन नार्जारि हारसिङा दिनै फुटबलनि बिथिङाव दिनै बियो रिप्रेजेन्टेटिभ खालामगासिनो दङ। 145 crore इण्डियायाव दिनै सुबुं अनजिमा दं। बिनि गेजेराव दिनै हलिचरन नार्जारिया बर' जाथिनिफ्राय हारसिं दिनै बर' जाथिखौ रिप्रेजेन्टेटिभ खालामगासिनो दङ। दिनैनि थारिखआव बेबायदि नेसनेल लेभेलावहाय जायगा मोननांगौआ जोंनि थाखाय बिराद प्राउड। दा बेनि थाखायनो फैबाय थानाय जेनेरेसनखौ जोङो माबोरै फुटबलनि बिथिंजोंल' नङा गुबुन गुबुन बिथिङाव जोङो स्पर्ट्सआव जोङो जायगा लानो हायो, आवग्रिनो हायो। आरो जोङो जोंनि जिहेथु जोंनि जेनेरेसना मोनफ्रोमबो बिथिङाव बिथांमोनहा जे ओरैनो बेखार जाया बा गुबुन मोनसे बिथिंजों बिथांमोनहा नांथाबनानै थानानै बा गावनि लाइफ दानाय लोगोसे न'खर जे जौगानाय बा ओनसोलखौ मुं खालायनाय, हारिखौ मुं खालायनाय बे बिथिंखौ लानानै दिनैहाय हाबाफारि लादों। आरो फैबाय थानाय समाव जोंहा फोथायनाय दं निस्सय बे गेलेगिरिफोरनिफ्राय बा बे कचिं लाफैनायनिफ्राय सासे मोजां प्रफेसनेल फुटबलार बा गुबुन गुबुन बिथिङावहाय बिथांमोनहा मुं खामायनो हागोन, हारिनि हादोरनि सासे रोंगौथि गोनां सुबुं सम्पद जागोन बेखौ जों आसा खालामदों। आरो जोंनि मेसेजआ बेनो साफ्रोमबो जोंनि गार्जेन बा ओनसोलनि जायफोर दिनै न'खरखौ बेंदों बा ससाइटि समाजखौ दैदेनगासिनो दङ बै बिथांमोनहाबो जाहाथे गेलेमु बिथिङाव जावरिखांनायखौ लाबोनो थाखाय बिथांमोनहाबो जोंनि जे अर्गानाइजार हिसाबै जेरै रामफलबिल दख'रा आरो रासआ बिथांमोना अर्गानाइज खालामदों बेवहाय बिथांमोनाबो गाव गावनि गथायखौ दोनफैनांगोन। दिनै आसामनि चिफ मिनिस्टारा खेल महारन खुंनायनि गेजेरजों सारा आसामाव मोनसे रिभलिउसन लाबोदों, गेलेमु बिथिङाव जावरिखांनाय मोनसे लाबोदों। दा ओनसोलखौ जोंबो मोनसे ड्राग्स मुक्त खालामनो थाखाय बा फेग्रा मुवा मुक्त खालामनो थाखाय बा निसा फेग्रा मुवानिफ्राय मुक्त खालामनो थाखाय जोंनि जेनेरेसनखौ मोनसे गोख्रों आरो भाइब्रेन्ट मोनसे हारि दानो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि माखासे आद्रा थालांनाय सानदौ आरो सानस्रि सिमांफोरखौ लानानै जोङो दिनै गोख्रोङै खामानि मावदों। आरो बेवहाय साफ्रोमबो बर' फिसा हिसाबै बयहाबो रेसपन्सिबिलिटि दं, दायथ' दं। आरो बेनि गेजेरजों जों फैबाय थानाय समावहाय हारिखौ मोनसे गोख्रों जों दालांनो हागोन जोंहा फोथायनाय दं निस्सय। नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि, हादरारि, हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै। सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि, हादरारि, हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि। बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, थाबैनो मुं थिसनहैदो।